मा सोंदों दे बिथाङा सोंदों आंनि इउटुब चेनेलनि नामा मा सार्च खालामना नायगोन आरो आङो बिथांनाव माबा बे बिथांनि जे बे खर'आव जोंबाय थानाय बेखौ बायनो सानदोंमोन। ओमफ्राय आंनि गोसोआ माने ओरैबायदि फुजायाव थाङोब्लाथाय मालखौ फसंजागोन फसायगोन बेनिफ्राय आरो बायनो आरो माने हायो फैसा दङ ओमफ्राय माने आंगा मांगा खरस खालामबाय आरो जेनेबा न'खर फेमिलि सलायनाय बिदिनोबा आं फैसाखौ माने ओरैबायदि सेफायनो बायो बेनिखायनो आंनाव मोजां गाननाय बा मोजां देलायनाय बायदिसिना जेबो गैया आरो बेयो थांनाय समनि माग मेलामोन रावबो लोगो गैया आङो ओरैनो बास इलिसा फैदों नालाय इलिसा आगैखौनो ओरैनो रोजाबनायखौनो भिडिअ एसे लानो होननानै आं बे माग मेलायाव फैदोंमोन आरो जेबो बायखायाखै आरो ओरैनो मिथाइबो जेबो बायनायानो गैया आरो ओरैनो माने मा मा ओंखारदों माग मेलाया माबायदि माखौ मागो मेला बुङो बेखौ नायना खेबसेबो नुवाखै बेनो फार्स्टमोन जेबो बायनाय जादिया ओरैनो बेरायनाय आरो जेबो जानायबो जादिया मा खालामनो हासबेन्डआबोथ' माने खायसे मालाय हिन्जावफोरा लाया लाया बुंबाबो माने हौवाफोरा बायनाय जोंहाना बिदि नङा जेबो बुङा बे खर'आव ओरैबायदि गाखोनो लुगैबाय आं दा फुजा हिन्जाव मानसिनि सनमाना बहा थागोन गाखोबा बिदि साननानै आं गाखोनाय जायासै आरो बोरै गाखोनो लांगा दख'नाया ओरैबायदि खस्थ' होयोना दा जिउआव माने ओरैबायदि खस्थ'यै भुगिनांगौ खायसे खायसे मानसिया दा आंनि बेलायावबो बेफोरबायदि माने जेखौ गोसो जादों बेखौबो लानो हाया रखम फैसाया थाबाबो हाया बायदि जायो आरोना बेनिखायनो बेफोरबायदि जोंबायदि नर्मेल मानसिफोरा फैसाफोरखौ जानला मोनला सेफायबाय आरो ओमफ्राय सोंबाय आं बोरै गाखोनो जोंनि दख'नाफोरा खस्थ' होयो नङाबाथ' आं गाखोगोन होनना बुंबाय बिथाङा सोंनाय लेखा आरो बैखौबो बायनो लुगैयो नाथाय बाथौ हारियाथ' बेफोर नैबे संख'फोरखौ सुनो मोना मानो मोना बिदि लिरनाय थायो नालाय बेनिखायनो बेखौबो नायना लानबाय आरो थाङै थाङै नैबेयाव फैलायबाय मा होनो फुथ्ला बायदिसिना फुथ्ला ओरैबायदि लानो गोसो जाबाय बेखौबो लानोनो मोनदिया फैसा दंबाबो गैया रखम बेखौबो लानो लुगैदोंमोन ओरैनो दांनाल' दोनबाय बिदि साननानै आं न'सिम फैफिननाय जाबाय आरो